mothangna bag coba ongkota abu bagara hani busano mothangna bag coba ongkota abu bagara chini hano tui chung thangjakha যে তিনি গুড়ি খুং গুড়ি লেবেন অব বরেন সিমিং চেংজাখা जों दिनै फुंनि सिमिनाव उइलावथ' दलदलिव आबखा आयां सिमना सेक्टर आबरक ब्रक खुंसागारि अरब बरनि बाइक फाइया ताबु उंखाय 13 सिमना तमाकारि एडिसि केन्द्रनि बिसिङाव ख्लायजाक अम उंखाय तमाकारि सेक्टर जों दुइटा सेक्टर ख्लायगा म सेक्टरनि बिसिङावनो तमाकारि आमचय म तमाकारि आमचयनि बिसिङाव दुमाराकारि कायसा विलेज म विलेज कमिटियाव तिनि प्राय 600 जना जयनिं प्रोग्राम दङ अबनो कितिङैनो अबनो बरम रेना बागैनो तिनि जों म तमाकारिनि 3टा विलेज दुमराकारि विलेज कमिटि पश्चिम तमाकारि विलेज कमिटि पूर्व तमाकारि विलेज कमिटिनि चिनि सिक्लारक अरो कायसा बाइक रेली खायै तो म बाइक रेली पाइमानि यागलो जों दुमाकारि आरनि हातियाव जों पान्दा खालायलायनाय तिनि अमनि बागैनो तिनि सानानायो बुबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड म ग्रेटर त्रिपुरा लेन्ड न हामजागै बुबाग्रानि मुक्ति खालायमानक बंनि बोखावो नाङै हाजार हाजार चिनि सिक्लारक चिनि जुबकरक तावा आगै दङ ताइ पारा हाबैनाय खांखाय शुधुमात्र बुबाग्रा सारा केबुनि ककताय खोनानाय करिखा दिनै बेलायखानो दुख नांगौ बोखावो टाउनि बुंबा चिनि म बाइक रेलिनो ताइ जनसभानो ताइ 600 परिवार जे अ त्रिपुरा मथाव फाइना नायमानि अबनो कासुनानि बागै विभिन्न एलाकानि म सिमना एलाकानि किसु आईपीएफ तिनि चिनि सिक्लारंनो रहरका बरनि दुसख्रै दुस गारो नेतारंनि दुस ओ नेतारक अस्रेरंनो चारि खानिवै जेबाबे के रहरका बेलायके कपाल खामबरनि तिनि अनेक चिनि सिक्लारक धैर्य रमखा बनि बागै जों तिनि मनो कक कसानो मुसुगां कसां खायै नों मुसुमानि नों बुद्रिदि आं मुसुमानि आं बुद्रिनाय तामने हम्बा बुबाग्रानि थानसानि मारिनो चिनि त्रिपुरा हाव त्रिपुरा सानि बिसिङाव मोथांजांनानि लामा सामनानि बागैनो अन्तत पक्षे जों अ एडिसि चंमारिओ चिनि बुबाग्रानो नेतृत्व सङै ब दिल्ली जरा काफिगै दिल्लीनि परे राष्ट्र संघ पयनो थाङै बनो अ सुजुगनो रिनानि बागै अन्तत जों चिनि एडिसि आला आमचाइनि जत्त कुंथाय बारा त्रिपुरा सारनो जों कबगु कारण म बुबाग्रानि बिसिं तिनो त्रिपुरा सारक थानचांनाय म बुबाग्रानि बिसिं तिनो त्रिपुरा सारनि एजे जोंजालং दंमानि चिनि बुसक जोंजाल बेकार आबायाक जोंजाल मासाया मानैया जोंजाल नखुक्रि जोंजाल लामा हामिया जोंजाल कारेन्ट करै जोंजाल बेबाक जोंजाल न बिनि बिसिं तिन जों मुक्ति मानानै जों खाखै ताबुकसुक जरा नक थाङै कथमा काम पिरि तमन ताबुकसुक जरा ताम साइमा ताबुक जरा जे कथमा काम नग थाङै जों याक जुर खालायै बुबाग्रानि कक सावै आं एकटा कंनो साव आनि मोखांनो नासिगैया आनि बुमु रबिन्द्र देब बर्मानो सिमना तमाकारिगो बुद्रिदिनि जों साया जों सुदु साव बुबाग्रा चिनि बागै नक बिनि राजबारि याकारि जेहेतु फाइगबा जों अ बुबाग्रानो जों ताकमा नायनाय बेबाक चिनि बोरै चेराय सिक्ला कर्मचारी जुबक दिनै आव यासाखा बनि बागै बेलायके हामबाय चिनि त्रिपुरा दफारांनो